हामबाय जत दस तिनि जतन खाका हामते हामबाय आफोराव जों दिनै अर चिनि जे दस तिनजोटे जे चाकरि कमाजाग्राव जों काहे जागा आसुगलायखा आसुगैनाय बुसखांगो बबहाय सामरुक जों थांलायनाय कक्टाबलायखा आबुनिल' जों कायसा डिभिजनाव फायगा फायनाय 22 तारिखआव जों कायसा गभर्नमेन्टआव आवेदन खालायनाय आपिल खालायनाय चिनि दस तिनजोटे चाकरि बान्थिनाबो आपिल खालाय जों रेलि खालायनाय आरो रेलिआव चिनि दस तिनजोटे जत हायमान जाना बागै जों कबो तामनि बागै हिंगे अबनो चिनि पाइथाखा थाङै दंहा चिनि जबनि बागै जों रेजिस्टार खायनानै आमफ्राय जत दस तिनजोटे निनि फेमिलि बाय फायनाय चिनि रेलिआव जुगदान खायना बागै जों आवेदन खालायो जों जतनो साइमन दाउसो जरते चिनि जब थांगियाखौ जों आरटीआईबो खालायगा आजाखौ जों साइमांका चिनि जब दाखन थांगिया प्रिभियास गभर्नमेन्टनि गोबांमा चिनि जे जाजमेन्ट न भुल बेखा खायनाय जों दाउसा जरा चाकरिनि থেকে বঞ্চিত खाय दंमानि आबो जों जतनो साइमानो आबनो तिनै दाउसा जरा जों चिनि दलनि 139 जन कमाखा आबोनि बागै जों बेलायखनो खा खामजाक जों आसा खालायो गभर्नमेन्ट प्रिभियास गभर्नमेन्ट जे भुल खालायमानि आबो हायनो हाय भुल खालायग्रा गाहामके इमप्लिमेन्टेसन खालायनाय चिनि दस तिनजोटे जब न जों फ्रि होनो हानाय जों आसा खालायो आन बागै जों गभर्नमेन्ट न आपिल खालायो चिनि जे दस तिनजोटे जे प्रब्लेम दङ दारे सल्व खालायनायनि बागै जों आसाबादि जे 23 तारिख 26 तारिख जे अधिवेशननि जे सेसन दंमानि अजाबो दस तिनजोटे बागै कायसा गाहाम कक फायानो होनाय आदारवाइज जों आबोनि उलो तेबो गभर्नमेन्ट सानाय चिनि आसुक बरबदे थै दंमानि बिसिंगो नरकबनो कायसा गाहाम बायना हारदि तै चिनि जबनो रेजिस्टार खायना बागै नरक इमिडिएट सल्यूशन खालायदि तै ताबो जों कायसानोका प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि जे बिनि जन्मदिन बेबा नगो सुशासन होय कायसा बर ताबो कक जोंनो पिरमानि आबनो जों आसा खालायो जे भबिष्यत दस तिनजोटे नगो बाहायनो जतनि नगो माइरुआनो तै जतनि नकनि बागै गाहाम कक फायानो होनाय जों आसा खालायो बेलायखनो हामबाय तै 22 तारिखनि रेलिआव जतनो जे निजिनि चाकरिनो बान्थिना बागै फायनायनि बागै जों दिनैनि दलनि बिसिंथि जतनो खाबाय खुबबाय गयो बेलायखनो हामबाय साबो साबो संगठन माने प्रोग्राम ने नंखा एक्चुअली जों आबहाय कुनु संगठन होने जों आगे जों डिवाइड खायजाय दङ जों कुनु संगठन होय वानसु गया जे निजिनि चाकरिनो मानामु सुंनाय विदाउट पलिटिकली बर फायनाय जों बाय जहर फायनाय ते जोंनो लगिरि फायनाय जे बर दाखन पलिटिकली वानसु तंनाय बर काबनो अजागा फायगला जों नन पलिटिकल कायसेव को अजागा जों कुनु पलिटिकल कुनु गभर्नमेन्ट तासलो थांगिया चिनि जे राइट्स न जों साइ दङ आबनो जतनो साइमानो आरटीआईनि बिसिङाव जों साइमांगा चिनि चाकरि थांगिया अन बगिनो चिनि बसकांगो कायसा अरेलि जों गभर्नमेन्ट आबोदन खालायो बसकांनि बिधान सभा नंनि जे सल्यूशन तै जुदिनो गभर्नमेन्ट खालायनानै होनाय वान सुगियांके नर बसकांगो ताइ बुमतिका स्टेप ना हारिमोन जों एक्चुअली स्टेप तो ताकन नाहारियाको जों आलोचना खालामन बिसिङ आबनो स्टेप नाहारनाय बुहाय स्टेप नाहारिमान जों तो अलरेडी आलोचना खालायजा जदि 23 तारिख 26 तारिख जों कोन फन मालिया हांका 23 तारिख जों कोन फन मालिया हांका आबन पर जों लोगोनो फन घोषणा खालायनाय नेक्स्ट